एसे रुमखौ खालि खालामगासिनो लोगोफोर तो बिनिफ्राय आङो थांनोसै माने नै जुखाबाय आरोना उपाय गैया बाहेराव थानाय खोथा लोगोफोर बयखौबो फिनखेबसे चेनेलावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय स' लोगोफोर नैबे समावहाय आङो एसे रुमनिफ्राय ओंखारलांनो रेडि जादों तो गुबुन दाबसे जायगायावहाय थाहैनोसै साननैसो आङो बेवहाय बेबायदि थाबाय आरो दा कम्पानिनि बायदि सोलिनांगोन ना तो कम्पानियाव दं जेथिया तो दा एसे मायाव दोनहैयो एसे मिथिथ'ला एसे गोजान जायगाथिं थाहैनोसै आरोना बिनिफ्राय एसे गोजानाव ओंखारलांनोसै बाहेरायाव थानाया बिराद जारला आरो माने दसेनो मा जाबावो जेबो मिथियाना तो गोदाव सोराव बिराद आरो दा आङो एसे रुमनिफ्राय ओंखारलांनो नागिरदों थफ्ला थफ्लि माने रेडि खालामगासिनो बेगफोरखौहाय माने लानोसै आरो बिनिफ्राय ओंखारलांनोसै आरोना तो बाहेरायाव जेमानबाबो लोगोफोर फ्रिदम जाया आरोना तो गोबांथार दङ जोंनि आसामनिफ्राय आरो बेबायदिनो बड'लेण्ड हालामनिफ्राय गोबां दङ बेफोर एरियायावहाय बिदेशआवहाय बिदिनो गोबांथार फैनानै खामानि मावनायफोर दङ आरोना नैबे समावहाय बेबायदिनो लोगोफोर आङो बेबायदि जेबो आपडेट्सफोर लानानै फैनाय जायाखै एसे टेनसनाव दङ आरो बिजि दङ आरोना तो बिनि थाखायनो आरो लोगोफोर आङो दा बे रुमनिफ्राय दिनैहाय ओंखारलांनोसै खालि जाबाय बे रुमावहाय तो आङो ओंखारलांदिनि आरोना रुमनिफ्रायहाय लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आङो दिनैहाय गोलाव खालामबाय थानो सानाखै एसे माने टेनसन जाना दं हेडेक जागासिनो बे जायगाखौ एसे चेन्ज खालामनांगौ आरो लोगोफोर आङो खावलायनो सानो नोंथांमोनाहाय सोरबाफोर बेबायदिना बाहेरफोराव बेबायदि कम्पानि बायदिसिनाफोरावहाय खामानि मावनो सानोब्लाबो मोजां कन्ट्राक्ट नङाब्ला आरो मोजां बेबायदिनो एजेन्सि नङाब्ला भुलावबो बाहेरावहाय फैनो नाङा तो मोजां एजेन्सिबाबो दानि जुगावहाय गोबांथार थगायनायनि चान्स थायो आरो बेबायदिनो थगायनानै बेबायदि रांफोर खामायनो थाखाय गोबां बेबायदि माने चान्स लायो आरो बेबायदिनो बाहेरायाव थांनायावबो आजिखालि बेबायदि दुबाइ बायदिसिना बाहेरफ्राव थांनायावबो गोबांथार बेबायदिनो 2 नाम्बारि भिजाफोर बानायनानै गोबां बेबायदिनो रांफोर एजेन्टआहाय कालेक्ट खालामो स' बिनि थाखायनो गोबां केयारफुल जानांगौ बाहेरायाव फैयोब्लाबो आरो मोजां कन्ट्रेक्ट बेबायदि नङाब्ला मोजां एजेन्सि नङाब्ला भुलावबो बाहेरायाव दा ओंखार नङाबा आलादा जागोन आरोना तो जोंबो दा बेबायदिनो एसे माने गोदाव सोराव जानानै दंथ'यो आरो खामानि बेबायदि मोनदोंब्लाबो ना तो बांद्राय बेबायदि मोजां मोनसे जायगाफोरावहाय बेबायदि थानो हायाखै आरोना बा रुमफोर बेबायदि मोननो हायाखै स' बेनि थाखायनो एसे प्रब्लेम जादों तो लोगोफोर जियानो हक आङो बाहेरायाव दङ माने बिदेशआवहाय दंफैयो आरोना स' लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आङो ओरै बेंगलर बर्डार साइडआवहाय दङ तो जियानो हक लोगोफोर आङो जिफोर बिथांखिफोर लानानै फैदों तो सेस्था खालामगोन आरो नाजानायनि गेजेरजोंहाय तो आं बेखिनि दिनखौहाय जों बारहोनो हायो मोजाङै तो आसा खालामदों आरो बेबायदिनो आङो जेब्ला बेनिफ्राय ओंखारलांनायनि सम फैगोन तो अब्लानो आङो बेनिफ्राय थांफिनगोन आरोना स' लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै आङो खावलायनो सानो जानला मोनला माब्लाबाबो ना मोजां बेबायदि एजेन्सि नङाब्ला बाहेराव भुलावबो ओंखारनो नाङा लोगोफोर तो फैसाया जेरावबो आर्निं जायो आरो रांखौ जोङो जेरावबो खामायनो हायो आसामावबो हायो जुदि मोजां खामानि जोङो मोजाङै जुदि मावोब्ला जेरावबो जोङो आर्निं खालामनो हायो जों जेरावनाखि दा फैदों बेवहायबो बेबायदि गोबांथार रांफोर आर्निं खालामनो हाया लोगोफोर तो जोङो जेरावबो थानानै रांखौहाय खामायनो हायो नाथाय स्ट्रागोलखौ जोङो जेरावबो खालामनांगोन आरो खस्थ' खालामोब्ला जोङो धैर्य थायोब्ला जोङो जेरावबो आर्निं खालामनो हायो स' लोगोफोर आङो दिनैहाय बेसिकलि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बावो